ময়ো অস্ত্র ধৰিছিলো জাতিৰ কাৰণে মাটিৰ কাৰণে আৰু মাৰ কাৰণে কিন্তু 2020 চনৰ हेलो गुड मॉर्निंग रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनखौ बे आंनि बस्को बर यूट्यूब चेनेलाव बरायग्रोनानै खुलुमग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा UPPL नि मानाव गेदेर हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारी सारा हाग्रामा महिलारि सारखौ मा बुंखो आरो जोंहा हाग्रा बिफान EM रन्जित बसुमतारीया बे बाथ्राखौ मानो हानबाय थायो। नोंथांमोना थांनाय बार भिडिअआवबो नोंथांमोना नुनो मोनगोन EM रन्जित बसुमतारी सारा बे बाथ्राखौल' हानो आरो बे बाथ्राया मा नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो फुल आपडेट मोननो हागोन बा नुनो मोनगोन। दिनै EM रन्जित बसुमतारी सारा दिनैहाय UPPL नि सासे हाग्रा बिफान EM नाथाय बिथाङा बिटिआर गोरोबथा सुक्ति खालामनानै बिथाङा बर' रायजो राजाफोरखौ गोजोनग्लाय होनांगौ गावनि गोदै गोदै राव बुंनायजों जोंखौहाय गुलि होनांगौ नाथाय बिथाङा मा दिनै बै थांखांनाय बाथ्राफोरखौसो बुंबाय थायो जे हाग्रामा महिलारि सारा 17 बोसोराव मा मावखो आरो बे मा खालामबोखो बर' हारिनि थाखाय नैफोर बाथ्राखौ जोंहा हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारी सारा बुंदों। थारैनो बाथ्राया बेसेबां सैथो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों जोबनायाव फोरमायहरबानो जाबाय जे नोंथांमोननि कमेन्ट लिरना हरनायजोंनो जों बयबो रायजो राजाफ्रा फरायनानै जाहाथे बुजिलायनो हायो सोरनि गोरोन्थि बेखौहाय जों बयबो सायख'लायनो हायो। दायो नोंथांमोना नायबानो जाबाय जोंहा हाग्रा बिफान EM रन्जित बसुमतारी सारा मा बाथ्रा बुंखो। आङो दायो स्क्रिनाव होदों नोंथांमोना नायबानो जाबाय। दिनै हाग्रामानि आमोलाव गोबां खामानि जानांगौआ जाबाय। दिनै हाग्रामा फेस्टिभेल हाग्रामा दालां अनेक लामा सामा आरो गोबां खामानि जाबाय। दिनै जोंहा मानाव गेदेर BJP नि जाय बुंथिगिरि आसाम आयेन आफादनि मानाव गेदेर बिस्वजित दैमारि साराबो जोंहा गुवारै बुंखादों हाग्रामा महिलारि सारा मा मावखो मा मावाखै बेखौहाय जोंहा मानाव गेदेर BJP नि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि जायखौ जों बुंनो हायो स्पिकार बिस्वजित दैमारि सारानो गुवारै बेखेवनानै आरो बुंथिनानै होखादों। अब्ला जोंहा दायो हाग्रा बिफान EM रन्जित बसुमतारी सारा मा बुजिखो बिनि बेलायाव बिथाङा बिस्वजित दैमारि सारनि बुंनायखौ बिथाङा खोनायासै नामा? दिनै जोंहा बिस्वजित दैमारि सारानो मोजाङै फोरमायनानै होखाबाय जोंनि रायजो राजाफोरनि सिगाङाव। नाथाय जोंहा हाग्रा बिफान EM रन्जित बसुमतारी सारा मा बुंखो नोंथांमोना स्क्रिनाव नायबानो जाबाय आङो स्क्रिनाव होदों। पलिटिक्सটো তেওঁলোকে চলাই আছে মানে তেওঁলোকৰ যিমানখিনি BPF মন ভাঙি গৈছে বছৰ যি উদ্দেশ্যেৰে তেওঁলোকে দাদাগিৰিভাৱে আমাৰ বিটিআৰটো চলাই আছিলে BTCত প্ৰত্যেক মানে ঘণ্টাতে কিবা এটা নহয় কিবা এটা ঘটনা তেওঁলোকে কৰাইছিলে। এটা জাতি আন এটাৰ জাতিৰ মুখত চাব নোৱাৰা হৈছিলে এজন ব্যক্তিৰ ঘৰত যাব নোৱাৰা হৈছিলে সেইটো কালতে তেওঁলোকৰ সময়ত আছিলে কিন্তু আজি যে শান্তি কৰিছে সেইটো তেওঁলোকে সহ্য কৰিব পৰা নাই যাৰ ফলত মই স্পষ্টভাৱে ক'ব বিচাৰিছোঁ ময়ো অস্ত্ৰ ধৰিছিলো জাতিৰ কাৰণে মাটিৰ কাৰণে আৰু মাৰ কাৰণে কিন্তু 2020 চনৰ 27 জানুৱাৰীত আমাৰ যি থাৰ্ড বড়ো একৰ্ড ইয়াৰ দ্বাৰাই আমাৰ যিমানখিনি সমস্যা নিষ্পত্তি হ'ল কিন্তু সেইটো সত্ত্বেও যে BPFে সহ্য কৰিব নোৱাৰি আমি যে ইয়াত 2টা 3টা 4টালৈকে কোকৰাঝাৰত থাকিব পৰা অৱস্থাত আছো এই সময়ত 5 বাজিলে আমি সকলো ঘৰৰ ভিতৰত সোমাব লগা হৈছিল। সেইটো কিয় বুজি পোৱা নাই আমাৰ মানুহে হাগ্ৰামাই ৰবিৰামেতো কবিছো ৰবিৰাম এজন গুণামহ হয় ৰবিৰামক মই গুণামহৰ লগত বুজাম ৰবিৰাম এজন গুণামহ আছিলে হাগ্ৰামাই এজন গুণামহ আছিলে এই গুণামহৰ যুঁজৰ কাৰণে আমাৰ সৰু সৰু গছবোৰ ঘাঁবোৰ শুকাই গৈছিলে মৰি গৈছিলে এই সময়ত হাজাৰ হাজাৰ মানুহৰ হত্যা হৈছিলে ৰবিৰাম আৰু হাগ্ৰামাৰ নেতৃত্বত এইটো আমি পাহৰি যোৱা নাই আৰু যে হাগ্ৰামা আৰু ৰবিৰামে পাৱাৰত আহিব এই সপোনত কিবা ঘৰ সজা নিচিনা কথা दिनै बे आदैया ना लाफैदों आंनियाव बिथाङा दाननानै फानहैगोन नोंथांमोना जेराव दाननानै फानो थिग बेबायदिनो बिथाङाबो दायो दाननानै फानहैगोन नोंथांमोना नुदोंना आङो बेवहाय बरफनि ना फाननाय जायो बे बरफनि नाखौ बे आदैया लांफैदों दायो सुजेनसिगोन। अब्ला मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारी सारा मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना मोजाङैनो खोनाखाबाय। थारैनो बिथांनि बाथ्रा बुंनाया जोंनि थाखाय जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय थारैनो गोजोनथावना
ना मुगैथावना दिनै जोंहा हाग्रा बिफान EM रन्जित बसुमतारी सारा दिनैहाय हाग्रामा महिलारी सार आरो रबिराम सारखौहाय गलामजों रुजुदों। थारैनो गलामा सोर? जोंहा हाग्रा बिफाननि रन्जित बसुमतारी ना रबिराम ना हाग्रामा महिलारी? स' नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय जे सोरखौबा जोङो गलाम होननायनिख्रुइ गावखौनो गाव गलाम होननानै लानाय बायदि जायो जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय। बेनिखायनो जाहाथे जों गावजों गाव जाहाथे जेबो नेग्लेक्ट खालामा जासे जोङो खौसे जानानैसो जोङो पलिटिकेलखौ गेलेनांगौ। जोंहा EM रन्जित बसुमतारी सारखौहाय स' बिथाङा जोबोद मोजां मोजां टपिक होदों, नाथाय बिथाङा गलामजों रुजुहैबाय जोबनायाव। बिथाङाबो सानसे समाव हाथियार दैदोंमोन बिमानि थाखाय आरो जोंनि बर' हारिनि थाखाय। स' नोंथांमोना मोजाङैनो खोनाखाबाय। दायो अब्ला नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय।